रितुखौबो फन खालायनांगौमोन माबायदिबा दं बियो मेगन नुयै मानसि न'आवबो खामानि मावग्राफोराबो दंना गैया फनबो खालायथाराखै आं दिनै खेबसे खालायनो र' आं दा बेखौबोथ' हारसिं दोननो हाया आंनि जिउआ दा अबेखिं थांनो अबेखिं नायनो जाबाय दा थेवबो आं रितुखौबोथ' गारनो हाया मानसियाबो खाना जाबाय गथ'बो दं सासे माबायदि आं बेखौबो गारनो आं बेखौबो नायनांगोन आङो आं हानाय मानि न'खर गंनैखौबो नायनो नाजानांगोन नङाब्ला गासैबो आलाय सिलाय जाजोबगोन आंनि थाखाय आरो बिसोरनि दायनिगिरियाथ' आंनो आरो बे पापखौ आं थैजासिम सुद्रायनो हानाय नङा बेनिखायनो आं रितुखौबो खैफोदाव खोख्लैनो हाला सुदिमखौबो खैफोदाव खोख्लैनो हाला आं बेबायदिनो गेजेरावनो थानानै न'खर गंनैखौ सोलिनो नाजाहोनांसिगोन हेलौ रितु हेलौ रादाय औ नों मानो दासो फन खालायदों एसेबां नोंखौ फन खालायगोन होनना नेबाय दं आङो माने एसेबां गोबाव फन खालायनायाव रादाय आं नेबाय थायो नों फन खालायगोन होननानै मबाइलानो चार्ज थाया रितु आरो नेटवर्कनिबो प्रब्लेम कारेन्टआ फैयानो बेयाव थांबाय थायो मबाइलखौ चार्जखौनो होनो हाया नों मानोथो दाबो फैयाखै आंनिया खामानिया पेन्डिं जानानै दङ होमबा नों माला फैगोन रादाय नोंसोरो माबोरै दं रितु आबाया मोजाङै दंना जोङो दङ मोजाङैनो आबाया नोंखौ नागिरबाय थायो रनिया पापाया अबाव होननानै पापाजों गेलेगोन होननानै नागिरबाय थायो नोंना खामानिया माब्ला जोबगोन माब्ला फैगोन नोङो थांनाय बाथ्राखौ मा बुंनो फिननाय गैया आंनाव हेलौ औ रितु माब्ला फैगोन नोङो आबानि माथो खोनायाखै माथो अबाव दङ रनिया उन्दुगासिनो दहायनिफ्रायनो सिखाराखै दे मोजाङै था आबाखौ समाव जाहोबानो जाबाय नोंबो मोजाङै थाबानो जाबाय दे आंनाव मबाइलाव चार्ज गैथ'ला दोनथ'नोसै हो रनाय नों माब्ला फैगोन दे दोनथ'नोसै दे फिसा दोन मामोन आयै फिसा साहा लोंगौमोनबा नोङो साहाखौथ' लोंगौमोन र' आयै आयौ दानो गोग्लैसिगौमोन आयै मोजाङै थाबाय गोग्लैगोन दे आयै जायगायानो फिस्लाथार मोजाङै थाबाय औ फिसा गोग्लैखांबायानो आङो सानसेखालि गोग्लैना सप्तासेसो बिसिनायावनो गोग्लैना थादों आं सानायनो थानो हायाखैमोन आंथ' जानजायखौसो बायबाय सानदोंमोन फिसा जेन थेन खारग'दों बायासै एसेबां खस्थ' जादों आयै नोंसिनिया सोलिनायनि थाखाय एसेबां जायगाफोराबो गाज्रि जानानै दङ औ फिसा जोंलाय गैजारोङि मानसि खस्थ'यैबाबो बेबायदिनो सोलिनांगोन फिस्लाबाबो बायला जिलाबाबो बेबायदिनो थानांसिगोन आरो आबा आयै नों जेबो टेनसन लानाङा आं गासैखौबो मोजां खालायजोबगोन नोंसोरखौ मोजां जिउ होगोन आं नोंसोरनो आबा आंहालाय मा नोंसोर मोजाङै थाबानो जाबाय आबा नों दिनैसिमबो खोन्थायासै माथो नों दाखालि उनाव खिन्थागोन होननानै बाथ्राफोरखौ खोन्थायासैनो फिसा बाथ्राफोरखौ खिन्थायालासिनो उनाव खिन्थागोन होननानै थाब्ला खैफोदसो जायो आबा आरो सिखोमानो थाखाय गोबां नंखाय बाथ्रासो बुंनांगौ जायो औ आयै आं सुदेमनोबो खिन्थानो हायाखै दाबो आयै आं मानो फैयाखैमोन बेनि जाहोनखौ नोंनो खिन्थानोसै आयै खिन्था फिसा खिन्था बुं आयै आंना पाटनायाव गुबुन सासे हिन्जाव दंबावो आयै मा औ आयै नों बेफोरखौ मा खालायखो फिसा नों मानो हिन्जाव जबावखो आयै आं जनो होननानै जवाखै नों मानो बेबायदि खालायखो नोङो गावनि संसारखौ धंस' खालायनानै लाबायलै फिसा मानो बेबायदि खालायनाय नोङो आयै आं हाबा लानो गोसो गैयामोन नाथाय आङो हाबा लानो गोनां जादों आयै गोबां बाथ्रा दं नों
फिसा नों बेफोरखौ खालामनायनि सिगां खेबसे न'खरनि बाथ्रा मानो सानदों फिसा नोङो? नोंहा मा जादोंमोन, मा खैफोद जादोंमोन नों आंनावबोथ' खेबसे सोंनो हागौमोन फिसा, बा सुदेमनायावबोथ' नोङो बिहामजोनावबो सोंनो हागौमोन, माबा मोनसे राहा ओंखारगौमोनानो जानो हानाय। नों मानो हरखाबनो बेबायदि खालायखौ फिसा? जेबो लामा गैयामोन आयै, बेनिखायनो आं बेखौनो खालायनांगौ जाबाय। आं जाय मालिकनियाव थायोमोन, फाटनायाव जाय बिगोमानाव खामानि मावोमोन, बिनि फिसाजोखौनो जुलि लादों आं आयै। मानो लाबावनाय नों जुलि फिसा? बिहामजो थानायावनो फिसा जानायावनो नों मानो आरो नैथि हिनजाव हाबा खालायबावखो फिसा? दा नोङो बिगोमानि फिसाजोखाय धोन सम्पति नुनानै नों बेखौ जुलि लानाय फिसा। नों मानो बेबायदि खालायनाय? नों बेनिखायनो न'आव फैयामोन। नों फैसा थाखा दांनो थाखाय, फैसा थाखा दांनो मोननायनि थाखाय बेखायनो नों न'आव फैयामोन ना फिसा? नोंबो धोन सम्पतिखौ नुनानैनो गाब्रबाय खोमा। आयै, मानो बेबायदि जानाय नों बेखौथ' खोनासं आयै। फिसा नों गावनि न'खरखौ संसारखौ आलाय सिलाय खालामजोब्बाय फिसा नोङो। नों गावनि जिउखौ सुखु गैयै गोजोन गैयै खालायनानै लाबाय फिसा नोङो। आयै खोनासंनाय। आइयाबो आंखौ गाज्रिसो मोनबाय, गाज्रिसो साननानै लाबाय आइयाबो आंखौ। रावबो फोथायला आंखौ। उल्था-बाथानो आंनि आबौ फिसाया गेलेनानै दङ। दे फिसा गेले। माया? जेबो नङा राजा, गेले। बे गथ'नि संसारखौसो सुख गैयै खालायसिगोन बायदि मोनबाय आङो। सासे हौवायानो सानै हिनजाव गोनाङालाय, बिहारि गोनां मानसियालाय न'खरालाय अबावथ' सुखुआव थानो हानो दिनै? रादाया गावजों लोगोसे गावनि फिसाफोरनि जिउफोरखौबो सुख गैयै खालायगोन बायदि मोनबाय आङो। बाबायालाय? नोंसा बिफाया फैयानो हामगौमोन खोमालै। फैनानै दा जिखिनि सुखुआव दंमोन बेखौबो गैयैसो खालायगोन बायदि मोनबाय आङो। माबादि साननानै बियो न'खर गंनायाव आगान होदों? आबै मा? बाबाजि थांदोंमोन। नोंसा बाबायानोथ' बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय। जेबो नङा आबौ। आयै, आंखौ बिराद खोनानोथ' गोरोन्थि नाजा मावदों नोङो। फिसा। आयै खोनासंनाय। मा खोनासंबावनांगौ रादाय? नोंनो बुंनाय। खोनासंनो गोनां आरो मा दंबावो? मिथिबायानो माथो नोंहा हिनजाव गदाय दं होननानै, आरो मा मिथिबावनांगौ? नोङो हिनजाव गदाय मोननायखायनोथ', थाखा फैसायाव उन्दुनो मोननायखायनोथ' फिसा बिमा हिनजाव जेबो गोसोखाङाखैमोन। दासो बुजिबाय आं बाथ्राफोरखौ। आइ, नों साननाय बायदि नङा। नङाबालाय माथो? फिसा बुंनाय माथो जों माखौ बुजिबावनांगौ? नों एसेबां मोजाङै सोलिबाय थानाय संसारखौ, नों गावनि न'खौ, आंनि बिहामजोखौ, गासैनिबो आंनि फिसौला गासैनिबो संसारखौ नोङो थेर बेथेर खालायजोब्बाय, मिथिगौ ना? नों बेफोरखौ खालायनायनि सिगां खर'आव साननो हानाय गोहो गैयामोन? नों अबे दुनियायाव नुनाय? नोंनो बुंनाय, सोर हिनजाव गदाय लानाया, हिनजाव सानै गोनां मानसिया सोरखौ सुखुआव थानाय नुदों नोङो? हो? हिनजावनिफ्राय फिसानिफ्राय बिमा बिफा रावबो सुखु गैया जायो, मिथिगौ ना? नों बेफोरखौ एसेबां गिदिर गोरोन्थि मानो मावनांगौ बुंनाय? फिसा नों फैयाबाबो जागौमोन खोमा। जों जेरै दं बेबायदिनो मोजां मोनो। नोंनि थाखाय दा बांसिनसो दुखुआव गोग्लैबावसिगोन। बे न'खरा बांसिनसो थेर बेथेर जाबावसिगोन बायदि मोनबाय आङो। आं सानदोंमोन फिसाया फैबाय, जेसेबां बोसोरनि उनाव फैया मानो मानसियाथ' नुजाफैबाय, आलो दैलोनो मोजाङै संसार जानो हासिगोन बिसोरबो होननानै, हिनजाव फिसा न'खर मोजाङै सोलिसिगोन होननानै बेसेबा रंजाना दङमोन आं गोसो सिं सिं। नाथाय बेफोरखौसो खालामनानै दोनदों नोङो। आंथ' बिमासो दिनै सहायनानैबो थागोन, नाथाय बिहामजोआथ' नोंनि हिनजाव। बेसेरिया मा होननानै सहायगोन? नों बिहामजोनि मेगनाव मोदैनि अनगायै जेबोखौनो होनो हायासैलै फिसा। नों फैयाबाबो हामगौमोन। नों बांसिनसो दुखु होबाय दा। आयै, नों आंनि बाथ्राखौ खोनासंग्रोनाय। आं जाय हिनजावखौ हाबा खालायदों, आं फैसानि लबाव खालायाखैथ'। बे खाना, बेनिखायनो खालायदों आङो। मेगनजों नुवा बियो। आंहा उफाय गैलामोन, मेगनजों नुवा, बेनिखायनो हाबा खालायनांगौ जादों आङो। मा? मेगनजों नुवा? नों आरो थाङै थाङै मेगन नुयै मानसिखौसो हाबा खालायबावबाय? नङा आयै, गोबां बाथ्रा दङ। बियो खाना नङामोन। आंनि मोनसे दायनि थाखाय, आंनि गोरोन्थिनि थाखाय खाना जानांगौ जादों बियो। मा गोरोन्थि मावबोनाय नोङो? मा दाय मावबोनाय? नों जेराव थाङो बेयावनो दायल' मावो नामा?
आं सानसेखालि सुदेमजों रायज्लायबाय थानायाव बे बिगोमानि फिसाजो उन्दैया गेट बारनानै आइसक्रिम जानो होननानै थांनायावनो बिनानावखौ बासायनो थांनायावनो बिब'आबो एक्सिडेन्ट जानानै मेगना खाना जानानै थायो आयै। बेवलाय नोंहा मा गोरोन्थि जाखो? आयै आंनि खामानिया गेटमेनसोमोन, गेट नायग्रासोमोन। आंखौ गेटनि बाहेराव सिङाव रावबो फैनो हायै बायदि गेटआव थानो होयोमोन। नाथाय आंनि बे मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं सुदेमजों रायज्लाय बावगारनानै बे गथ' फिसाया बेबायदिनो दरजाखौ खेंनानै आइसक्रिम जाहैयो। बे गोरोन्थिनि थाखायनो बिब'आबो खाना जाबाय, बिनानावाबो थैबाय। आयै नोंनो बुंनाय बेयाव आंनि गोरोन्थि दंना गैया? आंनि केयारलेसनि थाखायनो बिसोर बेबायदि जानांगौ जाबाय। आयै आं जुदि बे खालि गेटआवनो गावनि खामानिखौ मोजाङै मावगौमोन अब्लाथ' बेबायदि जानाय नङामोन। बे गोरोन्थिखौ लानानै आं माबायदि थांनानै थागौमोन? बे एक्सिडेन्टनिफ्रायनो बिनानावखौबो गोमानानै लाबाय आरो बिफायाबो थैबाय। बे खाना सिख्लाखौ आं माबायदि हारसिं गारबोनो हायो? नोंनो बुंनाय आयै। आं साननैसो उन्दुनोनो हायामोन टेनसनावनो। आंनि थाखायनो सासे मानसि थैबाय, सासेया खाना जाबाय होननानै आं उन्दुलांनोनो हायामोन आयै। बेनिफ्राय आं जेबो राहा गैयैनि आं बेखौ हाबा खालायनांगौ जाबाय आयै। बेफोरबायदिसो जानो मोननाय आबा। बेफोरबो नोंजोंसो जानो मोननाय ना आबा। फिसा नों मानो आगोलनिफ्रायनो बेफोर बाथ्राखौ फोरमायदि? नों आगोलनो मानो बुंदि देनाय? जों मोनथियाखैमोन ना फिसा, नों जे एसेबां बेफोरखौ सैज' खालायनानै थानांदों, एसेबां दुखु सहायनांदों, नोंहा जे मा जालांखो जोंथ' बेफोरखौ मोनथिनो हायाखैमोन ना फिसा। आयै आंनि थारखौ मोनथिब्ला नोंसोर रावबो आंखौ गनायनो हानाय नङा होननानै, सुदेमाबो आंखौ गनायनो हानाय नङा थारखौ मोनथिब्ला। बेनिखायनो नोंसोरखौ दुखु मोनगोन होननानै बेफोरखौ आङो फोरमायालासिनो, बेफोरखौ खिन्थायालासिनो थैनाय बायदि सिरि फाथनायाव दङमोन आयै। बेफोरखौ खिन्थाया साननानैनो आं दङमोन आयै बेबायदि। फिसा नोंनि बाथ्राखौ खोनानानै आं आरो बांसिनसो दुखु मोनबावबाय फिसा। नोंहाबोथ' बेयाव गोरोन्थि गैयामोन। बेफोरो जानांगौखामोन खोमा। बेनिखायनो इसोराबो बबेनिफ्राय बबेयाव नोंखौ लांनानै दोनैखौ। आयै नोंथ' आंखौ बुजिबाय, नाथाय सुदेमादि आंखौ खोनासंनो नागिरा, आंखौ बुजिनो नाजायाखै। फिसा बिहामजोनो सम नांगोन बेफोरखौ सहायनो थाखाय। बेथ' आरो बेफोरखौ मोनथियाना। आरो हाजारबाबो नों होनाय दुखुखौलाय बियो एसेबां गोरलैयावनोलाय अबावथ' बावगारनो हानो? फैदो आबा फैदो, जोंहा ज'नो उन्दुगोन दे दिनै। फै। अबेयाव उन्दुगोन? बिसनायाव। औ फै। हर जाबाय उन्दुनांसिगौ आबा। मा बेफोरो? सुदेम हायाव बेखौ मानो बखो? बुजिनो गोरोङा हारसिंनो बुजिगोन, फोरमायनायनि जेबो गोनांथि गैया। आयै बेखौ मानो बदों? बेयावसो उन्दुगोन। आं उन्दुगोन आबा। मानो नोङो जोंजों मानो थाया बिसना सायाव? उन्दुगोन। बाबायाबो उन्दुगोन बिसनायाव। नों मानो इयाव थागोन? आं नोंजोंसो उन्दुगोन। बाबाजों उन्दुला होनबा आङो। बाबाया जोङो एखेलगे उन्दुगोन होनदोंमोन। होनबा बाबायाबो हायाव थागोन जोंदो। नाङा थाया, नोंसा बाबाया बिसनायाव थागोन। मानो? बाबायाबो जोंदो थागोन। थाया, था होनबा नोंसोर बेयाव, आंहा आबैजों थांसै। इयावसो थागोन। सुदेम आं जेबो खोनासंनो आरो बुंनो गोसो गैला। गाव गावबागाव जायगायाव उन्दुहैथां। आबा फैदो उन्दुनोसै, हर जाबाय। हायाव था आंजों। आङो बाबाजोंसो थागोन। नोंबो थागोन। बाराद्राय अख्रा खालायनाङा गुथाल, नङाबा आं आबैजों थाहैनोसै। था।